सिगाङाव बयखौबो खुलुमबाय लोगोसे आंनि डिजिटेल बड' इउट्युब चेनेलाव बयखौबो बरायग्रोबाय आरो गासै नायगिरिफोरनो आंनि अननाय आरो सिबिनायखौ जासिहरनाय जाबाय। दिनै आं मोनसे गोदान भिडिअ लाना फैदों। दाखालि आं मोनसे भिडिअ आपल'ड खालामदोंमोन पीएम किसाननि राङा मानो हाबा। बे भिडिअआ गोलाव जादों बेनिखायनो नोंथांमोना माखासे एबा गोबाङानो नायाखै जानो हागौ। दिनै आं बेखौनो भिडिअ लाना फैबाय। नोंथांनि पीएम किसाननि राङा मानो हाबा बिनि खारनखौ नोंथाङा माबोरै मिन्थिगोन एबा मिथिनानै खामानिखौ मावनानै लानो हागोन जाहाथे बे राङा नोंनि एकाउन्टाव हाबफिनो। भिडिअआ फै दिनैनि भिडिअखौ जागायजेननोसै। बिनि मेन जाहोनफोरा मोनथामसो दं। जेरै नोंनि एकाउन्टआ आधार कार्डजों लिंक जायाखैबा नोंनि एकाउन्टाव बे राङा हाबनाय नङा। बिनिखायनो जायनि एकाउन्टआ आधार कार्डजों दासिमबो लिंक जायाखै बिथांमोना थाबैनो लिंक खालामनानै ला, नङाबा सरकारनि जेबो रांखौनो मोननाय नङा। सरकारनि जेबो राङानो नोंनि एकाउन्टाव हाबनाय नङा लिंक जायाखैबा। आरो माखासेया बे साइटआव दं, फै नायनोसै। नोंथांमोना जिखुनु जाया मोनसे ब्राउजारजों बेखौ नायनो हागोन। आं मबाइलनि क्रोम ब्राउजार नायनोसै। पीएम किसान सार्च खालामसै। पीएम किसान आं बिनि लिंकखौ डिसक्रिपसनावबो होनानै होगोन, नोंथांमोना डाइरेक्ट थांनानै नायनो हागोन। नैबेनो गोजौनि साइटआनो pmkisan.gov.in। ओमफ्राय गाहायाव फैनोसै। नै मोनसे eKYC दं। जाय बिथांमोना दासिमबो eKYC बानायाखै बिथांमोना थाबैनो बानायनानै ला। eKYC आबो नांथारगौ। बे साइटआवनो बानायनाय जायो। आधार नाम्बाराव OTP थाङो, बे OTPखौ फिलआप खालामबानो जायो। मानो नोंथांनि राङा हाबाखै फै आं खोन्थानोसै। नैबे नो योर स्टेटासआव होनानै हो। गाहायावबो दं। नै नो योर स्टेटास, बेनोखा एखे। ओमफ्राय बाव फैनानै ओरै गाहायाव फै। गाहायाव फैनानै नै बेखौ नायनोबा, स्टेटासखौ नायनोबा नोंनो रेजिस्टार नाम्बार नांगौ। नै रेजिस्ट्रेसन नं नांगौ। बेखौ मोननो थाखाय नों नैबाव होना हो। नो योर रेजिस्ट्रेसन नं बाव होना होदो। मिन्थिखायोबा डाइरेक्ट होनानै नायनो हागोन रेजिस्ट्रेसनखौ। मिन्थियाबा बाव फैदो। ओमफ्राय नैबाव मबाइल नाम्बार फिलआप खालामदो। आं फिलआप खालामनोसै। ओमफ्राय नैबाव खेबसा फिलआप खालामनोसै। ओमफ्राय गेट मबाइलाव होनोसै। जाय बिथांमोना OTP आबो फैबाय। जाय बिथांमोना मबाइल नाम्बार लिंक जायाखै एबा मेसेज फैया बिथांमोना अफिसियेलि कन्टेक्ट खालामनांगोन मानो राङा हाबाखै होननानै। ओमफ्राय OTP फैबाय। ओमफ्राय गेट डिटेल्सआव होनोसै। नै फैबाय। आं कपि खालामनानै लानोसै। कपि खालामनानै लाबाय आङो। ओमफ्राय नैबाव बेगाव फैफिननोसै। नैबाव मोनसे एड फैयो, बेखौ क्ल'ज खालामनानै लानांगौ। ओमफ्राय आरोबाव बावनो होफिनबावनोसै नो योर स्टेटासआव। ओमफ्राय बाव फैनानै दाना दहायनि रेजिस्ट्रेसन नाम्बारखौ नोंथांमोना लिरनानैबो लानो हागोन। आं कपि खालामनानै लाबाय। जाय कपि खालामनो रोङा बिथांमोना खातायाव लिरख'नानै दोन। ओमफ्राय नैबाव फिलआप खालामफिनदो। ओमफ्राय नैबे खेबसाखौ फिलआप खालामदो दाना। ओमफ्राय गेट OTP आव होदो। ओमफ्राय OTP खौ फिलआप खालामनानै गेट डाटायाव होफिनदो। जाय बिथांमोना OTP फैया एबा मबाइल नाम्बार रेजिस्टार गैया बिथांमोना अफिसियेलि कन्टेक्ट खालाम। नैबे आंनि डिटेल्स ओंखारबाय नै। ओमफ्राय नैबाव नायदो। नैबेनो नै एलिजिबिलिटि स्टेटास। बे स्टेटासखौनो नोंथांमोना नायनानै लानांगौ। बेनो माबा मोनसे भुलबा एबा माबा मोनसे इररबानो नोंथांमोननि थाखाय हाबनाय नङा। फार्स्टआव नै लेन्ड शेडिं, बेबो येस जानांगौ। आंना येसखा। ओमफ्राय नै eKYC स्टेटास, बेबो येसखा, माने eKYC बो जाखाबाय। ओमफ्राय आधार बेंक एकाउन्ट सेटिं स्टेटास, माने आधार कार्डजों बेंक एकाउन्टजों लिंक जाखानाय, बिनिखायनो थाखाय हाबो।
जाय बिथांमोना बेफोर प्रसेसा कमप्लिट जायाखै बिथांमोना थाखा हाबनाय नङा। एबा दानो नायखादो माबा इरर जादों नामा, आरो बेखौ इरर जादोंबा KYC आ मबाइलावनो जायो। ओमफ्राय बेंक एकाउन्ट लिंकआबो नोंथाङा बेंकआव थांनानै बानायनो हागोन। ओमफ्राय माखासेखौ जुदि खालायनो रोङाबा अफिसियेलि कन्टेक्ट खालाम, होमब्लानो नोंथांमोननि थाखाय हाबफिनगोन। दिनैनि भिडिअआ एसेनोसै। भिडिअखौ जोबजासिम नायनो थाखाय गोजोन्थों, थेंक इउ। लोगोसे माबाफोर मिथियाखैबा बुजियाखैबा कमेन्ट खालामबानो जाबाय। दिनैनि थाखाय एसेनोसै, थेंक इउ।